खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मोसाहारि 10 नं देबरगाव ब्लकनि खालुगाव सबायझार VCDCनि सिङाव थानाय दयाफारा गामिनि रायजो राजाफोरा गामिनि जेंनाखौ लानानै खुद्रिसारदों। दयाफारा गामिनि रायजो राजाफोरा गामिनि गोबां जेंनाखौ सुस्रांनानै होआखै होननानै खुद्रिसारदों। दयाफारा गामिनि रायजो राजाफोरा खौरां बिलनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला गामिनि माखासे जेंनाखौ लानानै MLA लरेन्स इस्लारि बिथांनिसिम खावलायहैदोंमोन। नाथाय खावलायसेयावबो दयाफारा गामिनि जेंनाखौ सुस्रांनानै होआखै होननानै फोरमायदों। दयाफारा गामिनि रायजो राजाफोरा दयाफारा गामिनि जेंनाफोरखौ सुस्रांना होनो थाखाय BTR सरकार आरो लरेन्स इस्लारि बिथांनिसिम खावलायहरदों। दानिया फैदो खौरां बिलनि गेजेरजों दयाफारा गामिनि रायजो राजाफोरा मा बाथ्रा बुंदों आबुङै मिथिना लानि। दा मानि थाखाय जों खुद्रिदों होनबा मानो होनबा जोङो दा देबरगाव 3 नं देबरगाव समस्तिनिफ्राय जोङो दयाफारा गामिनि 10 नं देबरगाव समस्तिनि जोङो दा गेजेराव थानाय दयाफारा गामिनिफ्राय जोङो दा नोंथांखौ लेंहरनाय जादों। दा जोंनि खुद्रिनाया मानो होनबा दा जोंनि दयाफारा गामिनि स्कुल बाउन्डारिबो गैया, स्कुलनि थिंफोराबो गाज्रि, बेखौ जोङो MLA सारनावबो बुंदोंमोन। सिगां टाइमाव जोङो बान्दोनि फारसे जोङो रायज्लायहैदोंमोन MLA सारनाव रायजोयैनो थांनानै। दा जागोन होननानै जोंखौ 4 बोसोर थगायबाय। दा बिनि थाखाय जोङो रायजोफ्राबो जों दा खौसेयै जोङो गासिबो दा नोंथांखौ लेंहरनानै जों प्रेस मिट होनायनि जाहोना बेनो। मानो होनबा जोङो दा फारसेथिं नायोबा अरुणोदयाबो फ्रायनो आंनि बिसिनानो गैया। आंनो 4 बोसोर जाबाय जोङो दा नैबे बिथांनाबो गैया। दा बिदि जादों। ओंखायनो दा जोङो दिनैसिम जोङो मोनाखै। बेनि थाखाय जोङो खुद्रिदों जोंनि सरकारनिफ्राय UPPL सरकारनिफ्राय। बेनि थाखाय जोङो गले गले जोङो बुंसेयावबो जोंखौ नासयदों। दा जोङो जोंनि वार्कारफ्रा गासिबो दुखु मोननाय फोरमायदों। बेनि थाखाय जोङो दिनै बे प्रेस मिटखौ होनाय जादों। जों खालामहोनाय नङा। एबारनि जे देबरगाव समस्तिनि फैगोन इलेक्सनाव जोङो प्रग्रामबो खालामहोनाय नङा एबारनिफ्राय। जोङो मानो होनबा जोङो बोराबनाय थाबाय जोंहा आरो जोङो गोदोनिफ्रायनो जोङो रबिराम गदनिफ्राय जोङो खस्थ' मोनबोनाय, जोङो बिथांबो आंबो गासिबो जोङो खस्थ' मोनबोजोबनाय, जोङो गासिबो बयबो जों दासिमबो जोङो जेबो सरकारनिफ्राय जोङो अनसुंथाइ मोननो हायाखै। दा एसेनोसै आंनि बुंनाया। नोंथांमोना मोनदों नामा मालाबा? गैया जेबो जों रावबो मोननो हायाखै आरोखि। गैया दासिमाव 4 बोसोर जाबाय, गैया जेबो गैया। दा बेनो जोंनि थाखाय जेबो गैया जोंनावबो। दा मानो होनबा जोङो MLA सारनावहाय जोङो 6 बार 7 बारसो थांदों जोङो। जागोन होननानै जोंखौ दासिमावबो थगायनानै दोनबाय थायो। एबारनि माबायाव नेक्स्ट फैगोनावहाय नोंसिनिखौ लिरनानै लाखाबाय होननानै बुङो। जागोन होननानैनो दासिमबो जोङो जेबो रायजोफोरनोबो जोङो होफैनो हायाखै। रायजोयैनो जोङो जोङो थांदोंमोन, रायज्लायहैदोंमोन गावबुरा सेक्रेटारिखौ लानानै जोङो, थेवबो दासिमबो जोंखौ गैया, रेसपन्सखौनो होआ जोंनो। दा बेनो। बयनिसिमबो गोदान बोसोरनि बैसागुनि हामलायहरबाय। जोंहा मानि थाखाय बेवहाय जखनथाय खालामनाय जादों, जोङो दा देबरगाव 10 नं समस्तिनि जोङो खालुगाव प्राइमारि VCDCनि सिङाव थानाय जोङो UPPL निमोन। बिथांमोना जोंनि थाखाय, वार्कारफोरनि थाखाय बा रायजोनि थाखाय जेबो सुबिदा खालामनानै होआखै बिथांमोना। आरो बिथाङा बै समाव होनदोंमोन सरकार जायनि सिगाङावनो गंसे न'खर गंसे साख्रि होननानै बिथाङा फोरमायदोंमोन। प्रमद बर' बिथाङा। दा जों वार्कार हिसाबैबो आङो खालुगाव प्राइमारि VCDCनि सिङाव प्रमद बर'आ आजिलिके 5 बोसोरानो जाबाय सरकार सालायनाया। दिनैसिमबो जोंनि बे दयाफारा गामि जेनाखि खालुगाव VCDCनि आन्डाराव दङ, बेहाय जोङो गामि डेभेलपमेन्टनि
स्कुल बाउन्डारि नांगौ क्लाबनि कमिउनिटि हल नांगौ लामानि डेभेलपमेन्ट नांगौ जोंनो मोनसेबो बुस्थु हरनो हायाखिसै जोंनि बे इउपिपिएल सरकारा गभर्नमेन्ट थासेयावबो गभर्नमेन्ट गैयाबाथ' होनबाथ' खामानि गैला आरो बे एमएलए साराबो 4 बोसोर जाबाय 3 किल'मिटारल' जायो जोंनिफ्राय एमएलए सारा होमबा बेबायदि सारानो बे जोंनि दयाफारा गामिखौ नायनो हायाब्ला बेसे गोजानखौ नायबावगोन बे एमएलए सारा जोङो बान्दो बिहैबाय थादोंमोन दैया जोंनाव खुरखागासिनो होमबाबो जोंखौ बे एमएलए सारा खुनु रेसपन्सबो दोना आजिलिखे 10 बार 15 बार थांबाय दिनैसिमबो खुनु जागोन खाथियावनो होना होमब्ला जोङो बेबायदि सरखारखौ बोरै एक्सेप्ट खालामथावो फैगोन जोङो बे बिसायख'थि बिटिसि बिसायख'थिनिफ्रायनो राहाखौ आलदा खेंख्रा खालामनायनि टारगेटखौ जों लाबाय आंनि बुंनांगौआ एसेनोसै। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकल'जि रेडिय'लजिस्ट सार्जारि डेन्टेल कार्डिय'लजि गैस्ट्र'न'लजि यूरोलजि डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सनोग्राफि अटि थामहिनबा अपारेटिं थियेटार आइसिइउ आरो एनआइसिइउ पिआइसिइउफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि सि सेक्शन्स गल ब्लाडार स्टोन किडनी स्टोन एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।